दिनै गोथार देवल फोरबो बे गोथार देवल फोरबोआवहाय रौतानि जे दन्दसरिया हायार सेकेन्डारिनि जे गेलेग्रा फोथाराव बाइक रिलि खालामनो थाखाय ओंखारबोदों दा 100निबो बांसिन बाइक लानानै बिथांमोना बाइक रिलि खालामनो नागिरदों 47 नं मासबाद बिधान सभानि जे गोबां थावनिफोराव बिथांमोना देवल फोरबोनि समावहाय बाइक रिलि खालामगोन बे समाव जोङो सासे इउपिपिएलनि दैदेनगिरि दङ बिथांनियाव जोङो मोनथिना लागोन बिथांमोना मानो थाखाय दिनैनि गोथार देवल फोरबोआवहाय बाइक रिलि ओंखारनाय जादों मा बुंगोन हाबाफारि खोब गोजोनथाव गिबियावनो आङो गोथार हलिनि बयनोबो आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो सिबिनाय जासिहरो नैबे गोथार हलिया जाहाथे जोंनि गेजेराव अनलायनाय मोजां मोनलायनाय आरो गोबां जाति जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायनाय लाबोयो जोंनि बिटिआर ओनसोलाव जाहाथे शान्ति मोनसे हलिया लानानै फैयो बेखौनो नोजोर बोनानै दिनै जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय मोनसे हलि गेलेनाय मुङै आरो जोंनि ओनसोलाव गोजोनखौ आरोबाव गोजोर खालामनायनि मोनसे थांखिजों जोङो बाइक रिलि लानाय जादों बे बाइक रिलिया जोंनि ओनसोलाव जाहाथे हलिनि जि मोनसे रंजाथाइ फोरबो बे रंजाथाइ फोरबोआव जाहाथे बयबो मोजाङै शान्तियै गोजोनै रंजायो बेखौनो नोजोर होनानै जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय बे बाइक रिलिनि गेजेरजों हलि गेलेनायनि मोनसे हाबाफारि लानाय जादों दोलोनि जि फिरफिला लानानै नोंथांमोना रिलि खालामनाय जादों नैबे गोथार फोरबोआव मा बुङो जोङो जिहेतु राजखान्थि खालामदों जोङो जिहेतु जोंहा मोनसे उद्देश्य आरो थांखि दङ फैबाय थानाय एप्रिलनि जितु बिधान सभानि इलेक्सन बे इलेक्सनाव जाहाथे रायजो राजाफोरा मोनसे जोंनिसिम बा जोंनि इउपिपिएल हान्जानिसिम मोनसे बिश्वास फोथायनाय जाहाथे फैयो बेखौ नोजोर बोनानै आरो मासबाद समस्थियाव जाहाथे इउपिपिएल हान्जाखौ रायजो राजाफोरा जेरै मिजिं थिदों बेबायदिनो जोङो इयुनावबो खामानि मावनानै जोंनि इउपिपिएल हान्जानि जितु गोख्रोंथि बेखौ दिन्थिनायनिबो बेयो मोनसे हाबाफारि मासबाद बिधान सभानि एमएलए थामहिनबा आथिखालनि मन्त्रि सरन बर' बिथाङा बुंदों कुनु मासबादाव कन्टेस्ट खालामनो हानाय नङा नोंथांमोना थारैनो हानाय नङा नामा बिथांजों कन्टेस्ट खालामनो सोरबाया जुदि गावखौनो खोब सक्तिबान होननानै सानना लादोंबा जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया सोरबाया गावखौनो अहंकार खालामनानै गावखौनो खोब गोजौ थाखोआव दोनदोंब्ला जोंहा बेखौ बुंनांगौ खोथा गैया इउपिपिएल हान्जाया सिगाङावबो दंमोन दाबो थागोन आरो इयुनावबो थागोन गतिके जोङो रायजोनि थाखाय खामानि मावनो ओंखारदों सोरनिबा बुंनायाव इउपिपिएल हान्जाया जोबस्राङा सोरनिबा बुंनायाव रायजो राजाफोरा इउपिपिएल हान्जानि जि बिश्वास आरो नैबे बिटिआर ओनसोलाव जि इउपिपिएल हान्जाया थांनाय 5 बोसोराव सरकार खालामनानै गोजोन खौसेथि आरो बयबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय लाबोदोंमोन आरो बेखौनो नोजोर बोनानै दिनै रायजो राजाफोरा इउपिपिएल हान्जाखौ मासबाद समस्थियाव बोजबनानै लागोन आरो गोदान नैबे मासबाद समस्थियाव माने थांनाय 20 बोसोर जिहेतु मोनसे हान्जायानो बे मासबाद समस्थियाव दखल खालामबाय थादों बेखौ सोलायनायनि मोनसे मासबाद समस्थिनि रायजो राजाफोरा थांखि लादों नंगौ बिथाङानो जादों बिटिआरनि बारग'वा मावफुं सोद्रोमा डक्टर निलेश सरकारि बिथांमोना दिनैनि गोथार जे देवल फोरबोआवहाय बिथांमोना इउपिपिएलखौ गोख्रों खालामनायनि जि मोनसे थांखिजों बिथांमोना नैबे रिलिखौ ओंखारदों बे समाव सासे इउपिपिएलनि फार्मार सेलनि सासे दैदेनगिरि दङ सिनु बसुमतारी बिथांनिफ्रायबो जे रिलि खालामनायनि उद्देश्यनि बाथ्राखौ जों मिथिना लागोन मा बुङो गिबियावनो नोंथांमोननि मिडियाखौ साबायखर होबाय दा दिनै सारा मुलुगाव मोनसे हलि फेस्टिभेल जादों बे हलि फेस्टिभेलाव जोंबो मासबाद एलएसियावहा इउपिपिएल हिसाबै जों मोनसे कालारफुल मोनसे जाहाथे बे मासबादनि रायजो राजानि जितु संसार जानाय बा जिउ राहा बेयो कालारफुल जायो अरायबो माने समायना जायो बेबादि समायना जाथों होननानै जोङो बयजोंबो रायजो राजानि खौसे बाहागो लालायनो होननानै दिनै जोङो हलि गेलेनो ओंखारलांगोन मासबाद एलेकायावहा थ' आं सानो जोंनि हलि गेलेनायजोंनो बे मासबाद एरियानि रायजो राजाफ्रा कालारफुल जागोन हलि गेलेनाय समाव नोंथांमोना दोलोनि फ्लेग लानानै बेथ' थारैनो लागोन जोङो मानो होनबा जों इउपिपिएलनि कर्मि आरो इउपिपिएलहा मोनसे गाव साननाय हनाय दं जे सुबुंफ्रा गोजोनै थांना थानांगौ बा पिस
हदायबो जों पिसखौ मोजां मोनो पिसखौ जुदि लांफानोब्ला UPPL नि बेनाराव जोंहा पिसआ बहुद माने हाबसोनानै दङ दा बे हिसाबै जोङो कालारफुलबो जागोन पिसफुलबो जागोन ओंखायनो जोङो जोंनि UPPL नि फ्लेगखौबो जों लानानै थांफागोन दा खुंथायाव थानाय जि BPF दोलोआ माजबाद बिधान सभायाव UPPL थारैनो गोबां लोरबां जाबाय होननानै बिथांमोना बुंगासिनो दङ मा बुङो बेखौ लानानै बेथ' बिथांमोननि बुंनाय एसे खोथा मोनसे समावथ' मा सरन बर'आथ' दानब्रैनि थाखाय मिनिस्टार जादों नाथाय मोनसे समावहा रिहन दैमारिया 10 बोसोर मिनिस्टार जादों अब्लाबो जेनदों चन्दन ब्रह्मआ जेनदों प्रमिला रानिया जेनदों स्वयं बिथांमोना जेसांखि जुजिया मानो अब्लाबो बिथांमोना जेनदों अब्ला बे 4 मासनि मिनिस्टार लानायावनो जे गाव देरहागोन होननानै बेहाय मा थानो हागौ मा फर्मुला दं नोंथांमोना मन्त्रि सरन बर'जों जुजिनो थाखाय बेहा जोंनि पार्टिनि मोनसे UPPL हान्जाया मोनसे गाव पलिसि थागोन बेखौ जों बेहाय मिडियानि जोगै जों बुंफोरनो हाया मानो होनबोला गासिबो खोथा जों रायलायनायाबो थिग नङा जोंनि फर्मुलायै जों थांबाय थागोन आरो जोंहा गिदिर मानसि हारिनि थाखाय माखासे एजेन्डा लानानै जोङो खामानि मावबोबाय थादों UPPLआ थ' बेबायदि खामानि मावबोनायावहा निस्सय रायजो राजा जोंखौ बजबना लागोन आरो बजबबोबाय थादों मानिबा खारनाव जोङो जेनदोंमोनब्लाबो बे मोनसे बारहावा होननानै जों सानना लादों दा जोङो माजबाद समस्थियाव जों मोनसे गावनो जिहेतु फिल्डआव हाबदों बेहाय जों मोनसे एसेसमेन्ट मोनदों जे जोङो आरो बेहाय खुनु जेननायनि प्रश्न गैया माने जोङो फैगौ बिसायख'थियावहा 47 माजबादावहा जोङो UPPLआ देरहागोन फाइनाल बे क्लियार काट बिथांमोनानो 47 नं माजबाद बिधान सभानि UPPLनि दैदेनगिरि बिथांमोना 47 नं माजबाद बिधान सभायाव साखाफारा जादों आरो दिनै बिथांमोना गोथार देवल फोरबोआवहाय वार्म आप हिसाबै बिथांमोना फैगौ बिसायख'थियाव जुजिनो थाखाय बिथांमोना साखाफारा जाबाय नंगौ बिथांमोना दिनै गोथार देवल फोरबोआवहाय UPPL दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय नैबे बाइक रेलिखौ खालामनाय जादों होनना बुंदों आरो लोगोसे गोजोन आरो खौसेथिखौ गोजोर खालामनो थाखाय बेफोर गासै माने थांखिखौ लानानै बिथांमोना दिनै माजबादनि जे गोबां थावनियावहाय बिथांमोना बाइक रेलिखौ खालामगोन